मिरु रोंगौसा आनजाद सायख'नाय बे आनजाद सायख'नायनि फिथाइखौ दिनै फोस्रावबाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गब'र दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंनि G.S.B बड' गोजौ फरायसालि खुस्राबारि फरायसालिनिफ्राय 10 थाखोनिफ्राय नैथि मासिखौ आवग्रिनो हादों जोंहा सनिमिका बसुमतारी बिनानावा। गासै 200 नम्बराव 162 नम्बर लानानै नैथि मासिखौ आवग्रिनो हादों। जों बिथांखौ गब'र दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बरायनो फैदों आरो बिथांखौ बरायनो मोननानै जों थारैनो जोबोर गोजोनदों आरो बिथांनि जिउनि जिखिनि नाजानाय बेयो अरायसम बेनिख्रुइ बांसिन दावगालांनो हाथों बेखौनो जों मिजिंथियो आरो इयुनाव बिथांखौ जोङो बेफोरबायदिनो बरायबावनो हाथों आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा गासै क्लास 10 आव गासै 6118 जन मानसिया मेट्रिक टेलेन्ट सार्चखौ लिरदोंमोन क्लास 10 निफ्राय। बेनिनो गासिबनिबो बिथोराव बिथाङा नैथि मासिखौ आवग्रिनो हादों 10 थाखोनिफ्राय आरो बिथाङा बेसेबां फरायसाफ्रा आनजाद लिरसेयावबो जोंनिफ्राय नैथि मासिखौ आवग्रिनो हादों जों बिथांखौ थारैनो बरायनांगोन आरो बिथांखौ जों अरायसम नेनानै थागोन फैगौ 2020 मायथाइयाव बेनिख्रुइ बांसिन नम्बर लानानै जाहाथे मेट्रिक आनजादनि फिथाइखौ मोजाङै जेन रिजाल्ट खालामनो हायो जों बेखौनो मिजिं। खुलुमबाय, आंनि मुङा थरायना सनिमिका बसुमतारी। आं G.S.B बर' गोजौ फरायसालियाव फरायनाय सासे फरायसुलि। आं दिनैनि आनजादनि फिथाइखौ मोननानै जोबोर गोजोनदों आरो बे आनजादनि फिथाइखौ मोजां खालामनायाव आंनि मानिजाथाव सार मेडाम आरो आइ आफामोनखौ आं गोजोननाय होनो सानो आरो बे आनजादनि फिथाइखौ मोननानै आं जोबोर गोजोनदों। फैबाय थानाय 2020 मायथाइनि मेट्रिक आनजादनि फिथाइखौ माबायदि जागोन होननानै सानो बिनानावा? बेसेबांसो नम्बर लानानै उथ्रिसारनो हागोन होननानै सानो ओरैनो? आं दिनैनि आनजादनि फिथाइनिख्रुइ बांसिन मोजां खालामनो नाजागोन। फैबाय थानाय समाव बिनानावा जिउआव मा जानायनि थांखि लादो ओरैनो? आं सासे डक्टर जानायनि सिमां नुदों।